गरमथार खुवाया दिनै अयथासार खुवा खुदों नै हासुनाया सासे मारै एफा खुवा खुदोंथाय दिनै बिसोर दाबो सिखाङाखै लाइटआनो खोमोरा ओरैबादि गुसुना बुंनांला आरो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय जासिहरबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' दिनैनि भिडिअखौ मर्निंआवनो मा होनो खालामनाय जाबाय आरोना स' लोगोफोर नायलांबाय थादो होमबा ब्लगखौ जोबजासिम आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो स' फैबाय थादो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे ओरैबायदि खुवा खानायलाय नै बुंनांला आरोना खुवायानो आरो फैदो एम्बुजोंसो गेलेगासिनो नुवाखै नालाय एम्बु सिथ्रजों फैदो थाव ए भगबान थावदो औ एम्बुजों गेलेबाय थागोन होननानै एम्बु सिथ्रजोंसो खेलागासिनो फैदो हासुद्रा मेगना खाना जायो जुलिबाय गाम फैदो हासुबाबो थोआ आरोना बेनो खयबार हासुयो बियो हासुनायनि मडेलाथ' फैद' ए एम्बुजों गेलेबावसै थाव जोलै न'आव थाव चल' ना अबेयाव थाङो थांनो मोना नोङो बायह्रायाव थांनो मोना अबावबा बायह्रायाव थांनो मा लायगोन नोङो आं दखानावसो थांदों सुजि लायनां नुबाय आरो मा लायखो बेयाव आंबो दखानावसो थांनि थाङा न'आव थांफिनो जा नोंसो न'आव थां जलदि न'आव थां जा गो थांदो न'आव थांदो आरो न'आव थां जलदि हाबफै सैमा थायो लामायाव दाफै गुसुथारहाय दिनै बोरैबा गुसुआनो आलदाथार बेसेबां थान्दा काकी सुजि आरो सिनि लाना फैबाय आंनि सुजि संनानै होनोसै बिसोरनो एखमबा सुजि एखमबा मेगि एखमबा ओंखाम गोजां एवना जायो ओमफ्राय जों सानफ्रामबो हामाना ओंखामखौ एवनानै जानो एवनानै हैसै ओमफ्राय आंबो खामानि मावनोसै नानिखौ स्कुलाव आं दोनलांनो ना दोनलाङा सानगासिनो दं बाजारबो थांनांगौ एसे खरसा खालामनांगौ एसे मा जायो दा दिनै सेटारडे ना गसाइगाव बाजार नायनोसै मा जायो सुजि एवनोसै जल्दि एवना होगोरसै आं आरो A few moments later. मैयानि बासखौ होनदोंला
थाब दिनै जानो गुसुथार थान्दा जोबबो जागोन थान्दा जोबबाबो जायाना Papi, bukan nama Evan dah udah ke belah. siapa ni Evan di luar, sama-sama. No. Papi, ini aku ada eri. Mama lang dun video Hah? Mama lang Papi, dun ini aku ada eri pula ni. Aku di sini bisa yang beli apa ni? Thử Beli apa? ê Ini benar ni. thấy Ini benar ni. gusu thật cái này hôm nay ra Gusto na lang. Gusto na lang kanya. kopi ko dapat beda kopi ko senang aku sohe Gusto na lang. geluma gusu kan waktu mana sandung tunggal nih Ayun juga. Ay, tanda tanda gusto daw ka. đầu khá bà đúng không lại đầu khá bà đúng mới xuống nọ Wow. Yeah, jauh naman ba? Para mazang thật Ha? em thấy Gusto mo naman. Suman mo sa akin. Kuya ba nito lama ko? má Kuya ba nito lama ko? Korea bà này真lắm mà không Wow, ano mo naman mo ba? ừ Kusi sa ba yung niya? thấy rồi Kusi mo yung niya? Wee! Jump naman mo ba sila, Bobby? Wee! dạng đường này có dạng hình vậy Có thằng Wee! Ra mẹ. Có mà mấy phần được. đấy Hả? udah kau yang kau tidak dengar kita Sao mày á? ramen kucingnya lain Sao mày á? kayak ada songkla dah ini Umagiri. Umagiri daw oro. thấy Umagutan si Bay na ulo mo. Ay! Sani, Scooby. Mada tuh Ha? Scooby sinilidang. Adam mo na. mày có bạn cái này mày có bạn cái này đã được rồi có bạn cái này nó bạn cái cuci menit pun sebelah ni biar kolas biar kolas dọc ra đấy ra từ Nay bà đã nha Sekolah. Sekolah ke lain baba. 2,000 years later. school ko ba ini sonali na school ko ka ba sanay nang
खाथियाव दङहाय न'आव ओंखाम ओंख्रि संहैनोसै थांनानै चक्लेट जासुलि सनालि जासुलि जासुलि नङाबा माथो नोंलाय जासुलि पेट्रल पाम्प Indian Oil मैगंबो लाना फैफाखाबाय नों नायदो फरायदो मा होनदो सक' रक'नो सक' रक' ओंहाय दङ नै दहाय जों बेजों थांदोंमोन आरो जों दहाय बे लामाजों थांदोंमोन होनदां ओमफ्राय दा दस्रा लामाजों फैबाय दहाय स्कुल थांदों दा Rian mami थाङाखै Rian बाबा साइजों ना मालाय सिरिनानि मामिया दङ ना दा सिरिनाखौ लायबायना लाबोबा फैबायना बाजारावनो थांदों जमानो हाद्रिहाय बेजोंसो लाबाय बेजों बाम गोजाखायनो लामायानो खहे खथे बामानो powder nih bina pisaki powder hai bina pisaki powder Hadri itu dapat apa bus stand menbay bus stand iya Hadria powder मोनबाय ओमफ्राय न'आव थांग्रोनोसै जल्दिनो ओंखाम ओंख्रि संहैनोसै गारि गैला ना मानो थाखांबावनांगौ गारि गैला ना मानो थाखांबावनांगौ थाबायदो टपिखौ बेगाव सोदों नों आखाइ मुजाखौबो मालाय बन मोनदों बेहा बिदिथ' ओंखाम संहैनोसै जल्दिनो ओंहो जायाखै आं नै बोरमाफ्रा बोन्दों उदै मोजां नङाहाय आंहा